दिनै हेरेम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिनो जिहेतु लाहार फाहार खालामनो जिहेतु दिनै नुजाथि फैदों बेनि सायाव मा बुंनो? गिबियावनो नोंथांमोन गासैबो पर्टेल चेनेलनिसिम आंनि मोजां हामलायनाय थाबाय। जे हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव दिनैनिफ्राय 31 जानुवारिसिम 6 दिननि हाबाफारि लानानै बिथांमोना गोथार बाथौ फालिनो नागिरदों आरो दिनै बिथांमोना 12 बोसोर जाबाय बेवहाय फालिनाया। जोंनि तामुलपुर ओनसोलनि बयनिख्रुइ गिदिर माने बाथौ फालिथाय फोरबो होनना बुङोबा जों नैबे हिरिम्बा हालामारिखौ जों बुंनांगोन। मानो होनबा नैबे निजदिफिलि एरिया होनना बुङो बेखौ, बेवहाय गोबां जोंनि बाथौआरिनि रायजोफोर बेवहाय थायो आरो बृहत मोनसे एरिया बियो जोंनि बर'फोरनि। थ' बेवहाय गाजा गोमजायैनो खोब मोजाङै बिथांमोना फालिबोबाय थादों आरो जों मिन्थिगौ जे स्टार्टिंनिफ्रायनो आं दङ बेवहाय। दख्लाबसे माने हाजों हमथ'ना माने भारासोमोन लानानै नैबे बाथौ गायसनदोंमोन आरो बिनिफ्रायनो फालिजेननानै दिनै गोबां बिथांमोना उन्नतिबो खालामनो हाबाय। दिनै बेवहाय बिथांमोना हाबो लानो हाबाय 4-5 बिगासो आरो बिदिनो जोंनि बाथौआरिनि बाथौ सिबिग्रा रायजो राजाफोरखौ बिथांमोना खाबु होबोदों बेवहाय बाथौ सिबिनो थाखाय। आरो बे ओनसोलनि जोंनि सेंग्राफोरा माने बिराद गोसो गुदुङै बयबो माने गोरोबलायनानै माने बयबो गोसो होथाबनानै नैबे बाथौ फोरबोखौ बिथांमोना फालिबोबाय थादों आरो आं सानो इयुनावबो बेनिफ्राय गिदिरसिननिफ्राय गिदिर नैबे बाथौ सिबिनाया बेवहाय जागोन। आरो बाथौआ जिहेथु जोंनि बर'नि गुबै धोरोम, जों गारनो हाया। गोदो गोदायनिफ्रायनो जिहेथु जों फालिबोबाय थादों आरो जों हदाय नाजागोन जे जोंनि बाथौ धोरोमखौ जों गुवारै लांनो, फेदेरनो आरो बुहुमाव जाहाथे जोंनि धोरोमा सिनायथि जायो बिनि थाखाय जोङो बयबो खामानि मावनांगोन। थ' आङो बयनिसिमबो दिनैनि फ्राय जानो गोनां नैबे 31 थारिखआव लागै जानो गोनां जिथु हाबाफारि बेवहाय मोजाङै मोजां थांथों होननानै आङो आसा खालामबाय आरो बोराइ बाथौनिसिम आर'ज गाबबाय जाहाथे जों बयबो बर' फिसा हिसाबै गोजोनै जाहाथे नैबेयाव थांना थानो हायो, जों जाहाथे आवगायलांनो हायो। बेनि थाखाय आङो बोराइ बाथौनि सेराव आफा इसोरनि सेराव आखाइ खर' गंलायबाय। गोजोन्थों।